아이유 낼래 헤헤네 한가로도 소문 쏘지부 헤헤헤헤 빠 그러나 그런 좀 낼래 마트는 먹을래 오만 run을 랑네 베디신 비용을 내니까 헤헤헤 예 근데 왜 안 먹을래 야 kunting này bao nhiêu món? Hả? Kunting nào mà? Phơi phòng quá xong. Gì cái gì? Chừng nào mới đâu? Bah. Đâu đón được sao vậy nữa? Bah. Như vậy là cơ và thân thế là lúc xa là này. Yes. Mình lấy bút than rồi. Ai số thằng ní? Yes. Yes, được rồi. Này là cái phần mà này vậy, ni phải bọc con này à, na yang bọc con nào phải vậy, thằng bay này school lâu. Thôi đi phải mang bung bay luôn cơ. Pasar thằng phi này cứ nhà nữa. Mà gửi lấy của bán, solo chỉ rồi còn số đó thằng bay thằng ngân. Sữa là bao nhiêu? This is 900 FM morning. Nama. Ipi menanga dengan ipi menanga. Iku gaya mesti kena iku gaya. FM mana ni? Ayah reng kilan lah tanggung mesti kena. Tak ada tak. Ikan dua reng kilan tanggung dia tahu dulu sungai dengan ni. Nota bazan ni FM kena sungguh sini yang dah. Dini yang sudi nak guna tanggung men bagai naya berjiji lo, apa yang men cipe. Nang tanggung berhua sampai kau pusat tu sudah yang bahaya ni badan na. Ni siapa salah yo? Sogo tanggung ni sana megan, mama roti jahigan. Momo somni jahigan na. Miegung lain tak habis saya nau. Nota bazan ni Red FM. Zod di tangan lain apa yang apa baterai budi bazan ni cikgu kadu. Ye Pokemon. Kila ni budi budi salah. Ai. San buat tahu kan negeri san buat sesuatu orang budi ngah. Ai. Jauh sesuatu ni dia salah. Hey. Thằng ngân hả? Cái mưa giăng sẽ bị nhiều rồi trong đó, mưa giăng sẽ bị nhiều rồi đó. Không có nào đi. 보고반. 몇시 복이나 그는 몇시 복이나 그? Kita zoom ni film ah. 무슨 시 에피만 모르나? FM kita zoom kan. दसता 11ता जालांबाय ओंखाम संनो टाइम जाबाय हिनजाव मानसिनि जेकेट गाननानै थाबाय थानाय नोंखौसो नुदों आङो Kita masih 10 dan ni dasar ya. ओइनो सान्दुङा दुंलाजोब्बाय Sandungan Pokemon ni tos ale Pokemon suka nang naik Pokemon sanau. Sandungan naik Pokemon ni tos sih. डाइलगखौ सिखायना लानाङा इदि बुंबा इदि बुंनांगोन होननानै सिखायना लानो नाङा नोङो Pokemon ni tos sih. Jika. सोरखौबा ओरैनो थानाय नुदों नोङो ओरैनो थानाय नुदों Matu mau nang. माथो मावनांगौ संसारखौनो नुजोबाखै सं नोंलाय संसारखौनो नुजोबाखै सं दानो जुदि इदि लेमाय जना थायोबालाय मा संसाराव मा जागोन नोंलाय Songsaराव मा दं? द' डाइलगखौ इयो उनफिन साफिन बुंबाय थागोन इयो सौखेनानै होनो लुगैयो आं इफोरबायदिखौ सौखेना होनो लुगैयो आङो Songsaराव. सोरनि हुया इफोरबायदि लेमा जना थाबाय थायो सोरनि हुया बिफां लाइफां दङ बार दङ फिथाइ सामथाइ दङ मानसि दङ फैबाय थानांला थांथों एफएमआ जोब्बाय ओरैनो बखिया मिथिबाय जोबनायनि टाइम जाबाय एख' गैयिखायनो आङो बखियो मिथिबाय नों इयो जनानै इफोरबायदि माबानो नाङा एख' गैया आरोलै दायो लायगोन आरोलै गैयिखायनो उनावहाय अनलाजों दाउजों संना दोन होनलांबाय बिमायाबो दायो लायगोन आरोलै अनला दाउजों संनोबालाय बुथारजोबना जागोन आङो बारा माबा नाङा दा होसोनांगोन होनबा दाउखौ नामा मोनसे गेमथा आलुल' दं आलुल' जथेस्थ' आलुथारो जथेस्थ' नोंनो संताने ओंख्रि मा दं एइबो र' जाया नोंनो जा रुटि लायना जागोन जालायगोन सं गोसो बेफोरबायदि खैरो मिनिनो नाङा दै खैरो
मिनिबाय थाना ज'नि थांनानै लाना फैयो गोसो गासिबोरानि जुदि आङो दिनै ना गुरनो थाङो लोगोफोरा थांजोब्बाय बोथिसे ज्रोम फैनायमोन ज्रोम नङा ससियारै बुङो sui mai tiền bồ lên bây giờ hắn từ mà thắt số khăn nữa ai xong là đâu xong nữa chẳng ôi nhé không nghĩ như gì nữa hơn lần này à ôi đi sao mà bây giờ gì cũng sẽ biết là nó mà 이후에 나기라 그러나 그런 좀 내가 맡는 먹을래 두니요 장난아 그도 이제 바자로 타는 요 나래도 나기라 하는 자 하야만 바자로 탕래고 바자로 나래나 라이면도 라이안 돌아봐 라이든 돌아봐 자는 거네 그래 이 오만 스룬 란다나 매한데 비클레 만시자 이거 예 buktinya sanang kenane. Atau manfun lang ne bedini. Hah? Kosana Michel lima kezagan tu mak main del din le. Jadi be ni monas manja ba ya bifang mak la tu ma ba. Mak kezagan tu mak main tu hum nun halai lang lang. Kriam ba oman run esa sigan. Hah? Sanang kenane ada dia ba ni tasu tarak ne. Song tarak si dini ba. Na pam zen di micia. Na pam mana dia? 나밤 타는 것도 꽂아그면 나밤 게라다 빠글리만이야 마마 자우팅가 희네 아이에 마일레 다 수비 들었어 어? 아 시름미름 자우글리가 희네 구싱그라 성내 베자우드성 시부 앞나다 얘 와우 헤헤헤헤 와 진짜 어디 가 있는 거야? 예. 하얀청. 하얀청 내 그디 간다 이거. 어? 내가 디칸나 되네. 트라이 하려면 돼. 트라이. 돼. 배 구점 그래 구점. 네. 디칸데 네 어이구 좀 디 लोगोफोर आङोथ' जोंहा बिजावजालिजों आंजों थास' बेदरखौ जावखांबाय ओमफ्राय ना जोंहा हासबेन्डआ नैबेयाव मैगं बारि दुमनो थाखाय बेफोरबायदि मावगासिनो गोबाङानो मिथिगौ जोंहा गांगाटपाखौ खामानि मावा होननानै किन्तु जोंहा गांगाटपाया मावो आरोना मावो behind the camera बि मावो ओमफ्राय behind the cameraयाव आं मावो हा केमेरायाव आं मावो behind the cameraयाव जोंहा हासबेन्डआ मावो आरोना जाय नोंथांमोना आंनि बागै पार्सनेलि मिथिगौ बिथांमोना डाइरेक्टलि हमनो हाखायो बेनि थाखायनो जोंहा नै behind the cameraयाव जोंहा हासबेन्डआ मावगासिनो किन्तु आंखौ केमेरायाव लाबाय आरोना सिरि आंनि बुंनायाव बुंस' दा खालाम आंनि बुंनायनि उनाव बुं मिथिगौना नोङो बिदियावनोथ' हेब्रेनाय जायो आरो नोङो इफोरबायदि खालामनो नाङा अर्डार होनो बे गोसो सिरि नोंखौ मानो बेफोरबायदि मावखुमानायखायनो गोसो थैयो हा सल' खनदो नोंखौनो मोजां मोनो ये औरत का हाथ है इससे मैंने थासु साया और इसके बाद में इस हाथों से ही थासु बुल्लुबाई करा इसके बाद मैं इसको वीडियो बनाकर इसकी गाल में सफाई करा ये नहीं मानेगा तुम
तू मिस को कहाँ पर दवाई करेगा यू हस्बैंड ओए हस्बैंड गंगा टप्पा यू इधर बात करो मुझसे बात करो इधर इसको कहाँ डालेगा कहाँ दवाई करेगा हाँ सुनो अबे ओ हस्बैंड सुनाई नहीं दिया क्या बोरो मा ओंख्रि संखो मा माखो एथ' गोबाव नेबाय आइयै नैलाय हेनो हांगारदो समान सयथिबो माया जागोन नोंलाय Minna. माया जागोन दिखौ हांगारदो समानो इयो नायलाय हांगारासो गुफुरबाव नै हो Eko gena lena. ए Sana nai ma dong pol. फलफोरखौ संनो हायामोन नामा Kita horo sana nga. ए भगबान नै नायलाय मा ओंख्रि जागोन नि गारबा दायना खोन्थैलाय ओरैहाय आइयै Nah, paham sih. थै साला Jangan nai baca nang bunjai. नो जागोन जालाय जाबाय था आंनि बुस्थु नालै Ayo dali dong. अ दालिबाबो जागोन दे आंनो आइयै हैद साला माया जायोसै बिदिलाय नायलाय नै नांलालै Aku bituri den na keran. ओमफ्राय मा ओंख्रिया इनो लमार हो Oh, betul kan sampai sampai tadi ini. बेलेग ओंख्रि गोमोर लांनो सङाखै Semakin le. थैद जायाखै Sebenarnya. Bikin sana natur le sampai. बेखौ गोजान नाथ्रोरा माया जागोन इखोलाय It's me ya jangan. नायलाय हांगारनि सायाव गोसोम सयथिबो Bisi गोथाव. है साला संदो. मा संदो माथो थगायलायो Dali. अ इफोरबायदियावसो अन्थावथाव नुयो नै अन्थावथाव नुलायदो Nyubian nih. अन्थावथाव नुलायथों Coba ya, nih mas. Paling lah. थगाय नाङा दालि नै Jangan paling lagi mesti lagi. बेफोर बुस्थुखौ जायो नामा मानसिया Ini daya nggak zagat. जानो नङा खोब नाफाम मिसि आख्रमण लेटसं नाफाम मिसि बावदो सां नाफाम होबावलायदोबा नायगोम नामा बेसे गोथाव दालिजों जानांबाय आरो दिनै इफोरलाय माथो मा थाव सिलिं नामा थाव सिलिं नामा Nih kau dilek. Untuk ini. sana misalnya tahu siling sama tangle Sawi. ini mak mangker song na yeli ini Nih. salah yang kauri nuk bustu berkemana apa yang nih ang saya bustu nuna bah kelihatan so ini Bisa betul. Ah, saya tak lagi nih deh. nggak deh